Good morning. बयखौबो आंनि चेनेलावहाय दिनैहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दायो आङो गुवाहाटियाव दंफैयो माखासे खामानिनि थाखाय आरो दायो आंजों दङ जोंनि ब्रादार बि राजा ने बि राजा दङ। स' बिथांजोंहा माने गोबाव समसिममोन आरो बि राजाखौहाय लोगो मोनैया। बा दिनैसो फार्स्ट टाइम आङो आदा राजाखौहाय लोगो मोनदों। बिनाबो चेनेल दङ मोनसे गफुर बियार चेनेल। बिथाङाबो माखासे हारिनि थाखायहाय बिथाङा निउस बानायबाय थायो आरो गोबां मानसिफोरखौहाय बियो थुलुंगा खालामनाय मेसेजफोरखौ बिथाङा होबाय थायो। स' दिनै फार्स्ट टाइम आंनि चेनेलावहाय बिथांखौ लोगो मोननाया, अब्लाबो दायो गारि सालायगासिनो दङ। जोङो जा हायो फंनैसो जोङो रायज्लायलांनो गोसो जादों जे माहाय ब्लग खालामनो माने दाबसे जायगायाव जोङो थांगोन। मर्निं बयखौबो आंनि चेनेलावहाय दिनैहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दायो आङो गुवाहाटियाव दंफैयो माखासे खामानिनि थाखाय आरो दायो आंजों दङ जोंनि ब्रादार बि राजा ने बि राजा दङ। स' बिथांजोंहा माने गोबाव समसिममोन आरो बि राजाखौहाय लोगो मोनैया। बा दिनैसो फार्स्ट टाइम आङो आदा राजाखौहाय लोगो मोनदों। बिनाबो चेनेल दङ मोनसे गफुर बियार चेनेल। बिथाङाबो माखासे हारिनि थाखायहाय बिथाङा निउस बानायबाय थायो आरो गोबां मानसिफोरखौहाय बियो थुलुंगा खालामनाय मेसेजफोरखौ बिथाङा होबाय थायो। स' दिनै फार्स्ट टाइम आंनि चेनेलावहाय बिथांखौ लोगो मोननाया, अब्लाबो दायो गारि सालायगासिनो दङ। जोङो जा हायो फंनैसो जोङो रायज्लायलांनो गोसो जादों जे माहाय ब्लग खालामनो माने दाबसे जायगायाव जोङो थांगोन। स' आदा राजा, नोंथाङाथ' नोंनि परिचयखौ जोङो इउटुबनि गेजेरजों मिथिबाय, ओमफ्राय खोनाबायबो सासे एक्स एनडिएफबि वार्कार होननानैहाय जोङो मिथिदों। स' दिनैनि गेजेरावहाय आरो खोनाबावदों जे इउबिपिअ ना इउबिपिअखौ फार्स्ट सरि मा होनदों इउनाइटेड पिस फराम ने। स' खोनादों जे इउनाइटेड पिस फराम, जायखौ जोङो बै समावहाय जोङो खोनादोंमोन इउनाइटेड पिस फराम बिथां मोनसे अर्गानाइजेसन दादों होननाय जोङो खोनादोंमोन। स' दिनैनि गेजेराव आदा राजानिफ्राय जोङो सोंनि बे पिस फरामनि मेन उद्देश्यआ मामोन, थांखिया मामोन आरो दाथ' दाखालि जि सिला सारमोन फैदों आरो माखासे सिनियर सारमोन फैदों, बिसोरो जेरैबायदि सोरबा बेहाय फुराना गोदान खोथा गैया आरो जिखुनु जाया एनडिएफबि सोरबा रायजो राजाफोर बर'फोरनि हमायसाखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाय आरो दिनैसिमबो केसनि सुस्रांजानाय गैया। आरो दिनै माने जायफ्रा आलाय सिलाय माने वारेनाव खारखुमानानै थादों। दा दिनैनि समाव बारहावाया ओरैबायदि गाज्रि, जाय वारेन्टफोरखौ दिनैनि बे समाव मा जादों, बिथांमोना दिनै कर्टआव थांनो हाया, थाखा फैसा गैया। बिथांमोना न'खौ आनज्रायनानै बिथांमोना हाजिरा थुजिरा मावनानै थाखुमानो गोनां जादों। दा दिनैनि समाव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मा बुंदों, बिथांमोना हाग्रायाव थांफिनबाय। बिथांमोना बेबायदि माखासे सन्देह खालायनानै बिथांमोनखौबोथ' लोगो मोनबा हयथ' गावनोबो हागौ, हयथ' जेलावबो हरनो हागौ। लोगोसे बिथांमोनखौ नाम फाननानै आरो बर' रायजो राजाफ्रा आरो फिनै बै समनि माखासे बारहावाखौ आरो जोंनि राजनितिक दैदेनगिरिफ्रा माने बारहोफिननो नागिरदों आरो बे माने ओरैबायदि थासारिया दा बारहावाया सरकारा सानाखैब्लाबो जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि थाखायनो माखासे थासारिखौ माने गुंग्ले गाज्रि खालामनो माने बारहावाखौ लानानै लाबोगासिनो दं आरो बेखौसो आं फोरमायो। ओंखायनो दा बे सारमोना बे उद्देश्यखौ लानानै बे गोदानै मोनफ्रोमबो पार्टिखौ गावबा गाव, सोरबा रन्जन, सोरबा गबिन्द, सोरबा उमुक पाब्लिक, सोरबा सिनियर, आं बांसिन मावदों, सोरबा जों गोबावसिन मावदों, बेबायदि सोदोब गैलायला आरो जिखुनु जाया जेसेबां फुराना गोदान सोर सारेन्डार, सोर माबानि गबिन्दनि, सोर बेबायदि गैया आरो जायफोर थाखा फैसानि, जायफोर माने माबायाव थाखा फैसाजों राजखान्थि हान्जायाव गोजावदों, बिथांमोननि साननाय हनाया माने दस्रा जानो हागौ। नाथाय बांसिनै जों नुदों एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा राजखान्थि हान्जाजों रावजोंबो गैया। दा जों बेबायदि माखासे एनडिएफबिनि बेनाराव थांबाय थानानै बा एनडिएफबिनि बेनारखौ लानानै दिनै जायफोर गादियाव जिरायदों, बिथांमोना माने गावनि लोगोफोरखौनो दिनै रायजो राजाफोरजों माने
गाज्रि मोनहोदों दा बिनि सायाव गोनां जायोबा उननि समफ्राव माने रायजो राजाफोरजों एखे लोगो खौसेनो जोबथेसालियाव थानाय बर'फोरनि माखासे एकर्डनि जिखुनु जाया जेंनाखौ माने खौसेयैनो बे आफादखौ दाफुंनाय जादों आरो सरकारखौ माने खावलायनो थाखाय दा जोङो दाख्लै नुदों जे मोनसे निउसावहाय अलमस्ट गुवाहाटीनि एक्स NDFB फोर ना ओमफ्राय जोङो फर्म खालामनायखौ नुदों इउनाइटेड पिस फराम एक्स NDFB बिथांमोनखौ जोङो दाख्लैहाय मोनसे फर्म खालामनायखौ जोङो नुदों स' बिथांमोननि माखासे एम आरो अबजेक्टिभ्सआ जाहैबाय जे गावसिनि थाखानाय एक्स NDFB जाय बिथांमोना केस गोनां आरो केस गैयै सोरबा मावनाय सोरबा मावै बिथांमोनखौहाय ज' खालामनानै बिथांमोना दिनै मोजां मोनसे लामायावहाय आगान सुरनो थाखायहाय बिथांमोना बे कमिउनिटिखौ दादों आङो फोथायदों आरो सरकारनिसिम माबा आवाज होदों नामा दा बर्थमान दा सारमोननि बुंनाय मथे माने दा सरकारखौ जेबो प्रेसार होथ'वाखै जिखुनु जाया दिनै माने गावजों गाव माखासे मेसेज होलायनो हायाखै अके दा सोरबाया माने सानदों गोसोआव बै समनि फुरानाफोरा दानि बे मोनब्रै हानजाजों जोंखौ माने बेहाय लाफागोन ना लाफाया बेबायदि माखासे सानलायनाय गोसोफ्राव दं नालाय बेफोरखौ गासिबखौबो जमा खालायग्रोनानै गावजों गाव माने सानलायनायफोरखौ माने बेबायदि माने सानलायनाय दा फैथों रावबो गासिबो सोरबा पाब्लिकआनो जा सोरबा गोदोनि फुरानायानो जा सोरबा माबा मोनसे केस गोनां सोरबा केसफोर हरनो जायफोर माने थालांदों बिथांमोनखौबो थाबैनो बे केस नाम्बारफोरखौ माने सारमोननि आखायाव दैथायहरनो थाखाय माने खावलायदों आरो ओमफ्रायनो दा बे मेसेजआ जाहैबाय अल आसाम जेरावखि थाया मानो NDFB सोरबा बर' रायजो राजाफ्रा बै समाव आन्दलनाव केसजों दिनैसिमबो भुगिनांनाय खस्थ' जेनेबा मेन्टेलि टर्चार दा जेरैबायदि सोरबाया ओंखाम जानो लोंनो थानो न'आव सुख गैया वारेन्टनो पुलिस फैसि हराव लांफैसि गथ'फोरखौ गावनि फरायसालिसिम गथ'फोरनि फरायसालिसिम लांनानै लाबोनो बेबायदि माखासे लामानि थासारि पुलिस नुबानो आंखौ लांसि गिनाय मोनो बेफोरनि जेंनाफोरखौ गासिबो माथो होनो थाखाय माने जेरावबो कमिटिखौ माने फर्म खालायनायनि उनाव सरकारनि खाथियाव आन्दलनखौ माने जिखुनु सरकारनि सायाव माखासे खावलायग्रोनायनि उनाव जेरैबायदि आबसुआ जेरै सोमावसारदों बेबायदि बर' रायजो राजाफ्रा गासिबो ग्रोमै दिनैनि समावथ' हाथियार लानानै गाज्रि लामाजों आगान सुरनो हाला जोंनि माखासे इन्डियानि माखासे आयेन बायदियै जोंनि थांना थानायाव आरो एकर्डनि जिथु माने प्रसेस बायदियै बिथांमोना जेरै जोबथेसालियाव उदां जानांगौमोन बे दिनैनि समाव जायफोर गावनि लोगोफोरखौ सानग्रा लोगोफोरखौ एखे लोगो थाग्रा जाय दिनै जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि साननानै दिनै ओंखाम खब'से जानो सुख गैया आरो दिनैनि बे राजनितिक हान्जायाव NDFBनि बेनारखौ लानानै जायफ्रा दिनै गारिफ्रा साखा खबसेयानो 30,000नि बा 50,000 लायो जेरै फुसनारफ्रा मोनसे साखायाव 50,000 अब्ला दिनै खब्रैयाव 2 लाख नङा आरो मोनसे खेबसे सार्भिसिङाव 30-40,000 अब्ला दिनै मा खालायदों बै समनि बर' रायजो राजाफोरनि थै बर' रायजो राजाफोरनि माखासे बुजानाय बर' रायजो राजाफोरनि महर मोखांखौ फाननानै आरो जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि माखासे महर मुस्रिखौ फाननानै दिनै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माने दाम दर खालामनानै जागासिनो आरो बे बुस्थुखौ माने जों दिनै नुजासारनाय बिनि थाखायनो उननि समाव माने बे सारमोना जेरैबायदि आगान सुरदों बेबायदिखौ माने जाखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा स्पष्ट माने सरकारनि सायाव प्रेसार होनायखौ नुगोन आरो दा माखासे सम नांगोन दा आखायावबो सारमोना थाखा फैसा गैया दिनै गाबोन नों अबेबा कार्बि आंलंआव थांनानै मोनसे कमिटि जेनेबा फर्म खालायनो थाखाय आरो आलाय सिलाय गथ'फ्रा गुबुन गुबुन जायगायाव दं दा बिथांमोनखौ ज' खालायनो थाखाय माने सम नांगौ दा नोङो क'क्राझारनिफ्राय उदालगुरिनिफ्राय अबेबा थांनानै कार्बि आंलंआव नों सानसे बा साननै थाहैनांगौ बा गारिनिबो थावनि खरस थाबाय माखासे थानाय लोंनायनिबो खोथा थाबाय माखासे थाखा फैसानिबो जेंना दं होनना बुंदों दाथ' बेबायदि माखासे आगान सुरनायाव राजनितिक हान्जाफ्रा गावसोरजों माखासे रिएक्सन गावसिनि हान्जायाव रिएक्सन जानो हागौ होननानैथ' सोर हेफाजाब होनो नङा होमबा
बेनि थाखायनो सारमोननि आरो गासैबो एनडिएफबिफ्रा जेरावबो मेसेज होदों सब जायगायावनो कमिटिखौ दाफुंनानै थाबैनो माने सरकारनि सायाव प्रेसारखौ होगोन होननानै सारमोनहा फोरमायदों आरो जोङो मिथिबाय जोंनि एक्स एनडिएफबि वर्कार राजा बिथांनिफ्राय जे माखासे थांखिफोरखौ लानानै गोबां डिस्ट्रिक्टफ्रावनो दिनैहाय इउनाइटेड बे एक्स एनडिएफबि बे ग्रुपखौहाय बिसोरो अर्गानाइजेशनखौ बिसोरो फर्म खालामबाय आरो बिथाङा बुंबावबाय जे दा सम माने रावजोंबो लोब्बा गैया डेट मिन्स पलिटिकेलाव रावजोंबो लोब्बा गैया इयुननि समावहाय मा जायो बेखौ मिथिया खिन्थु बिथांमोननि मेन थांखिया जाहैबाय जे थाखानाय मोनसे केस एबा सोरनिबा माबा मोनसे मावनांगौ बेफोरखौ गासैखौबो सुस्रांनो एबा बोस्रांनो थाखाय बिथांमोना बे अर्गानाइजेशनखौ दादों होननानै जोङो ब्रादार जों एबा जोंनि सारनिफ्राय जोङो खोनाबाय अब्ला दसे समनि गेजेराव जों माखासे दुख सुख रायलायदों अब्ला नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो गोसो जायो जे बिथांमोना बेबायदि मोनसे मोजां अर्गानाइजेशनखौ दानानै जेन' इयुनावहाय मोजां साक्सेस खालामलाङो होननानै आङो बेखौसो खावलायनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ